खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 29 मार्च रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। समाजजों गनायजाथावै हाबा मावफ्लांनो हागौ, गोसोआव गोबां गिखांनाय सोमजिगोन। बृष राशि। गावनि खामानिखौ जाफुंहोनो नाजाथाबनांगोन, जेंना जेंसि सोमजिनो हागौ। मिथुन राशि। बेफार फालांगियाव खहा जागोन, आखाइनि रांखावरिया खहा जानो हागौ। कर्क राशि। देहानि सानाय सुनाया मोजां थासारियाव फैगोन, मोजाङै सान बारहोनो हागोन। सिंह राशि। नोंथांनि गिदिर गोरोन्थिनि साजाखौ मोननो हागौ, समाजाव बयजोंबो गाज्रि मुं सुजागोन। कन्या राशि। गावनि आंगो खालामनो लोगोरि मोननो हागौ, गोसोआ खुसिजों साग्लोबसारगोन। तुला राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन, खामानिजों मुखुब जानानै थागोन। वृश्चिक राशि। गोसोआव गाज्रि साननायफोरा जायगा लानो हागौ, धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांगोन। धनु राशि। नोंथांनि नाजानाया गासैबो फेलें थांनो हागौ, गोदानै जुजिनो गोसो बायगोन। मकर राशि। नखरनि हाबा हुखाफोराव बिबान लाना हाबा मावनांगोन, देहाखौ मेंखांनाय मोनगोन। कुम्भ राशि। नोंथांनि मावनांगौ लामायाव हेंथा सोमजिनो हागौ, गोसोआ लोरबां मोनगोन। मीन राशि। गावनि आंगोजों दावराव दावसि सोमजिगोन, सोमोन्दो गावस्रालायनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।